औ हेलौ आं नैबे मोसौ बाथोनाव दंफैयोलै खियाबो मोनामजोबथारना साला नेटाबो नाङाना फन रायलायनो थाखायनो इसिबां खस्थ' खालामनांगौ गोजौआव थाहां गाहायाव थाहां दे साननैसोनि उनाव थांगासिनो आरो नै खोनासंलाय हेलौ हेलौ हायोना बेनावथ' दारि गैयाना र' हो सिद्दा थांदो हो मिथिबाय हारे मोजां नायना ला सिदा थांबाय हा बेजों थांबानो मोनगोन हारे फै आं दोननोसै फै बबे मानसियानो बबान रायलायनायखौ मिथियाबालाय बोरै सानद्रा बिराद गिदिर दं मैना फै जिराय फै आंखौ बेयाव दं होननानै बोरै मिथिया नों जेखियानो जाया नों बेहाय फैनाया मोजाङानो जादों ओरैनोबा नोंसोरनि बिरसिं गावबुराया नोंसोरनि न'आव थांनायखौ नोजोर होगासिनो दंथारो मैना थारैनो नों जोबोद समायना सोर गसाया सोरजिहरखो नोंखौ एसे समायना फाग्ला जायो नोंखौ दसे नुवाब्ला गोसोआ आंनि नोंखौ सानै हरानो सान जायो आंनि गोसो जायो नोंनि सेराव थानानै रायज्लायबाय थानो नाथाय नों जाबाय राव रायलायनो रोङै सासे बबि गोसोआ गाबखाङो इसोरा नोंखौ एसेग्राब महर गोसा सोरजिना हरबाय नाथाय खुगानि रावखौ मानो हरफादिया मा खुगायाव राव गैयाबा समायना जानो हाया नामा मैना नों माबाफोर होनदों नामा मा आं रायलायनो मोना नामा ओइ मैना नों राव होदों नों रायलायनो रोंगौ सरि हायेन नोंनि गोसोआ एथ' गाज्रि आं माब्लाबाबो सानाखैमोन सिगाङाव समाव आंनि उन सिगां आथा खिथा खालामबाय थायोमोन दा जेब्ला आं नोंखौ आंनि खाथियाव मोननो लुगैयो नों मानो जानगार मानो बिदि नों सरि मैना आं माखासे खामानिनि थाखाय नोंसिनि न'सिम नुजाहैनो हायाखै दा मादैयालाय माबोरै दं मोजाङैनो दङ नोंखौ सोंबाय थायो मानो फैयाखै होननानै जेखियानो जा बेफोरखौ दोनथ'दो नोंदि एसेबां बोसोर बबे जानानै दं मानि थाखाय मा जाहोननि थाखाय नों बिदि जायामोन खोन्थाना अन्नानै प्लिज